हेलौ लोगोफोर, फुंबिलिनि बयखौबो बरायहरबाय। आं दङ नै राबार टेपिंआव। टेपिं जोब्बाय दिनै। बुहुद खुहा खुदोंमोन। मोनानि 2:30याव सिखारदों आङो। 2:30निफ्रायनो बुहुद टप टप टाप टाप टप टाप टाप टापल' खुहा खुदों। दा एसे सोरांबाय, नै 5:30 जाबाय। आंथ' बिदिनो 1:30 गाहामावनो सिखारो नालाय, 2था, माब्लाबा 1था बेफोरावनो सिखारो। जोबोद खुहा खुदोंमोन आरोखि। हरनि 1:30, 1था बा 2:30, 2थायाव मानसिफ्रा गोदो गोदो उन्दुयोब्ला आंहा मावनायनिसो टाइम जायो। नै बेनोसै, दा गगासिनो दं। नै सानसेनो लासिगोनलाय। दा गोजां बोथोर ना, दा बायदिब्ला गबायानो थायो, खिन्थु गाइखेरा लाव लाव जायो आरोखि, मथा जाया। बेखायनो दैया बांसिन जायो। बेखायनो दाबायदियाव रेगुलार हाजाया, साननैसो बाद दोनखानांगौ आरोखि। सानसे बाद उफुर, सानसे बादा खमद्रायबावोसो, साननै बाद दोनखानांगौ। अब्लासो गाइखेरा एसे मथा ओंखारो। दसेनि उनावनो बुंसिगोन।